बे एन्जरानो आधा बिगाजों समान खुरनांगौब्ला होमब्ला बिसिबां गोहोगोरा बियो बोब्लाव नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायलायबाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे आरोना दानिफ्राय नायनानै एकदम जोबजासिम नायना हो भिडिअआ गेजेर खन्द'आवसो इन्टारेस्ट जायो नालाय बिनिखायनो फुल नायना होलांनांगौ ओमफ्राय दिनै जों सेंग्राफोर गोजा आरोना होखावसैलाय आरोना माबा एन्जर जावखावगासिनो दं सेंग्राफ्रा नायनो हागोन जोंना मिस्टार दैथुना खन' खावदोंल' बासा मोनबायबो नामा आयाव नै बोराय राय माबासो बासा बोलायनायसो मोनखोलै ओरै मोनसे होगासिनो दं ओरै मोनसे सासे होगासिनो दं आरोना एन्जर मोनबावसिगोनसो होमबालाय खाफाल मोजां ना नै खुरलेनायथ' ए मोनब्ला मोजां दा जोंना हाखुरियानो गस्ला लंपेन्ट कट गाननानै मानजिगासिनो दं आरो माबागासिनो नुयो हाग्रा एवगासिनो दं जों लागोआवहाय एकदम सेंग्राफ्रा एन्जर जावनायब्लाबो गस्ला लंपेन्ट माबा गानलायनासो होखायोलै मानोना होनबा भिडिअआव सिख्लाफोर एसे मोजांफोर नुयोब्ला एसे फसायहरनायनि नामा हाथुराखौ जायैनो फसायो नोंदो लंपेन्ट गस्ला गोसोम ब्लेकल'खा आखाइजों खन'लाय फाग्ला बिदि मायो नामा एन्जर जावग्रा मानसिनाथ' नोङो आलासि नैबे जाहैबाय खिग्रा ओरैनो थांनाया ओमफ्राय ओरैनो जाहैबाय बैयो दुगैहैग्रा ओमफ्राय बैयो उन्दुहैग्रा बोराय बुरै बै गोथौसिना ओमफ्राय नैबे गोजौनाया किटचेन रुम बियो ओंखाम ओंख्रि जाग्रा बेनो आरोना एन्जरनाबो नाना रोखोम माबा थालायो एकदम एन्जरनाबो दानसल मोनबावगोनसो गासिमोन डेन्सल नामा दा डेन्सल मोनबावसिगोनसो आरो जोङो औ आफेल बोरै जाखो आफेलखौबो न'आवसो मस्तिया राम लांनाय जायो आरो माइखौहाय लांजाखायोमोन ना बेखौनो बोरायबाय आरोना आफेला रानजोबनासो दं बेस्रा लागाव आफेल बे खदालखौ जावनाय हाबालाय नंलालै आफेल नोङो थोस आयो गोसोथोनायफ्रा नुब्ला सेस जाखागोनलै सैथि खदाल दोंसेबो जावनो हाया होननानै होमबाबो नागारनो हायै माबा खालामखाबाय रा नामा माबा मा होनो हायना मुलि होनानै दोनखाबाय जोंना आफेला हिनजावखौहाय मोनबाय नामा खन' बोरैबा बारनलाबायना हो जे बारनना खारबाय आफेल दाउ मासे फाइनलै नोङो खुनु खोथा गैया दाउ मासे फाइन दाउ मासे फाइन होआब्ला जिखुनु जा मोनाबानो 300 400सो फाइन नांगोन आरोना सेस लयलाबाय नामा होस बजाबायबो आफेला थोस एकदम गासि ओरै जावग्लुंजोबबासो मोनगोन बायदि मोनखादों आरोना आङो बागानखौसो जावखायो एकदम बागानखौसो नायनानै जावखायो नालाय जावनायाबो एकदम मासे मानैखौ जों बायो आरोना जावबाय नालाय जावबाय खस्थ' खालामबाय माब्रै माबा मोननायनि जोंना एकदम आयै थांगारनाय गैया मानाय गैया बोरै आफेल बोरै बिदि जाखोलै हिनजाव गैया मा गैया आफेल डेन्जार जावनो हागौमोन आं हा हिनजाव दंबा डेन्जार जावनो आच्छा बोलो होदेरनाय मोनबानाया थिगैनो दं माबायदि ओमफ्राय गुदुङा मा रोखोम लाबोदो ना गुबा गल गुदुङा गल होमबालाय मा बियो गोदान होमबा गोदान बियो गल लाबदे लुबदे जायाखैबालाय गल गोदान गार नों जावनोसै नामा हानाय नङा नोङो एसे दैलाय मस्ति लेक्सार लाबो एसे होना हो गुदुङानो ओरैसोगा एकदम ओरै थांनानै ओमफ्राय ओरै थांफिनखानाय नैबे दख'नासे फिथिख्लायखानाय आरोना खोनाबाय रायजोफोर जोंना आफेला गुदुङा लाबदे नङा होनदों आरोना गल होमबालाय गोदानखा आरोना बियो मोनखागोन जोङो बे एन्जरखौ बेहायनो दंखायो इसिबां गुदुं गैया मानो बुन थाफैजोबखादों गोदान बारजिन माल मारै जाखो नोसै मिस दैथुननाया खालि एन्जर गोदै फिसाल' थैनायल' मोनो मैयाबो मोनदों नामा नोङो मैयाबो मोनदोंमोन नामाथाय इयो
मिसा मैया जावनाया गोथांसोब्रा मा गोथां जावनायासो गोथै मिसेस जावना मा रुसो मिसेस दैथुन मिस दैथुनरा मा हनै जोंना फेमेला मेल नङा बियो फेमेलसो आधार कार्डआवनो फेमेलसो फाग्ला फाग्ला दंलै जों गामियावहाय फाग्लासो दा एन्जरखौ मोनसिगोन बायदि मोनदों आरो ना गाइस नै एन्जर फिसाखौ थैनायखौसो माबा लोगो मोनबाय आरो ना ओमफ्राय दा जावखावगासिनो दङ बोरै जाखो माफ्रानो मा होनो अंगफ्रानो मिलायाना माथो रा जोंनालाय बिदि जायो माबे खारदों डलारा खारबाय दा माबाफ्रासो दंलाजोबो नै ना बासा बासिफ्रासो खुस्रा खुस्रिफ्रासो जोंना आफेला बिदियाव गोथांब्ला दहाय मेना जाबाय इयो जाजायोना जाजाया लोंखाबाय दा सोंनाया दा एबार माबाया मिस दैथुना एबार मोदोम गुदुं जासिगोन आरो ना फिसाखौ मोनबाय नालाय मैयाबो फिसा मोनग्रोदोंना औ मैयाबो फिसा मोनग्रोदों एबार मोनसिगोन ना मोदोम दुंसिगोन इयो एबार फाग्लाखा ओरैनो एन्जरखौ जों मोननोसो जावखादों रा जों एन्जर मोनालाखि जावोलै मोनाबा आं जावखाया बाखायो ओंखागौना मिससोरा बिदि नङालै ब्लेक कब्रा ब्लेक कब्रानि माबासो खुलिदोंखाबाय दा गुदुङा माबेजों थांखो आं थानायजों होमबालाय बेजों फैबाय आखाइ मोनदांलायो नामा होमबालाय माबायो एसे जइन जाबाय इयो मोनसेया जावफ्लंखा मिस दैथुन जावफ्लं दे मोनबाय बे 10 थाखा मोनोमोन नै सेरसे होमबा जावखुवा खात्रिरा 30 थाखा पवासै औ 30 थाखा पवालायनो 30 थाखा पवाबालाय बुहुमानो बेथायबाय 30 थाखा केजिसै होमब्ला सानना नायदो सावना जायो नोङो आयौ मा सान्थिं बाथिं गान्दला बिरलायनाय बेलाय हो मोनबाय आरो ना गाइस बिरा जावै मासेल' बोरै मासेल' थानांगौ जाखो बोरै मासेल' थानांगौ जाखो एफा गोबां जावनानै दुखुनि बाथ्रा मासेल' मोनबा मा खालामनो जायगायाव सावना जालांगोन नङाब्ला गाग्लिना गारहरजोबगोन मासेल' मोनब्लाबो बोब्लाव बुरभगखौ थाबावगोन बोरैबा बारनो हागौ माबा आफेल रायजोफोरनो खोन्थाहरलाय एसे मबाइलावसो फिसा गाइसमोन दा आधा केजि दं नै माबाखारना बुरजाबावसो नै दामब्राना दामब्रि नायलाय ओमफ्राय नोङो माबा अरजालायखादों नै दामब्रासोब्रा बियो दामब्रा मोनामसुलाय दैथुन मिस दैथुन नायलाय आं दासो जावखांदों बे जाव आइ मासेल' मोननांगौबा बे एफा जावग्लुंनानै होमबा मा खालामनाया गाहाम बे एन्जरखौलाय फाग्ला बे एन्जरखौ मासेल' थायोब्ला मा खालामनाया गाहाम बेखौ हाथायखौनो दोनखाला सालायखौनो दा सावना जागोन आं बाजारबाबो नुबाय नोङो सालाय फिसलायबायसो नै हेभि नामा हा माइ दंमोन नायद' नङालै बे गिदिरखौ नैबेने नायदो मानसिफ्रा लयथाल' थाजोबखाबाय ओमफ्राय ओरैबायदि दुखु जाबाय आङो माने जोङो आरोना ओरैबायदि दुखु जाबाय इसिबां जावग्लुंजोब्बाय होमबाबो मासेल' मोनबाय होमब्ला सोर दुखु जाया जानो फुंनिफ्राय जावदों रा जोङो फुंनि 9टानिफ्राय बे माबाखौहाय एन्जरखौ नायदो ओमफ्राय ओरै जावग्लुङै नैबोल' मासेल' मोननो हाखाबाय आरोना अननायनो नायनो हागोन एन्जरखौ बे एन्जरानो आधा बिगाजों समान खुरनांगौब्ला होमब्ला बिसिबां गोहो गोरा बियो आरो जोंखौ बे एन्जरा बिसिबां थगायखो जोंखौ एकदम जाम्बासो खालामखादों आरो बे एन्जरा नायदो बेखौ जोङो जानायबो नङा दा मा खालामनो साबा गाहामावहाय बेखौ बोरै जानो जों बेखौ दा एन्जरखौनो माबानोसो हरगोन जोङो सैमानोसो हरगोन ओमफ्राय जोङो दा बादलाजोब्बाय दा नैबेहाय गुदुं दंबावो नामा होननानै बिथाङा नागिरगासिनो दं हिनजाव गोनाङा दं नामा होननानै ओंखाम जाया दै लोङा जों जावफैबाय बे मासेल' मोनना जों बोरै दुखु जाया जानो ओमफ्राय गाइसमोन
भिडिअखौबो आं बानायनो हानाय नंला आरोना एकदम बोरैबा मोनजोबखाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आरोना लाइक शेयार कमेन्ट माबा माबि खालामना हर आरो भिडिअखौ मा रोखोम नांबावगौ नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लाबोजोबगोन आरोना एबार नै गाइस डिसेम्बर जानोसै बैग्रि बागानखौ आं नोंसिनो खोन्थाजोबो आरोना मोनफुनाय गोमोनखौल' ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअखौ नायनोब्ला साबस्क्राइब खालामना ला अराय समबो आरोना नायबाय थानोब्ला